Udang free, udang free. खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन आंनि चेनेलखौ मोजां साबस्क्राइब खालामनाय आरो शेयार खालामनाय। नोंथांमोननि सिगाङाव मोनसे निउस शेयार खालामनो नोंथां। जोंहा मानगोनां बिएलटिनि गायसनगिरि बिर श्रीलंका बसुमतारी 28थि थैनाय सान फालिनायाव जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि बारग' शिब बिथाङा बाहागो लाहैदों। बेजों लोगोसे बिर श्रीलंकानि अनजालि बिसि बिथाङाबो बांखरसालियाव बिबार हरदों। बिथांमोना नायदो आरो बिटिआरनि गोबां एमएलए एमसिएलए इएमसि बिथांमोनाबो बाहागो लादों। नोंथांमोना भिडिअखौ नायदो। बिथां हाग्रामा महिलारिनि बावनायखौ नोंथांमोना चेनेलखौ मोजां साबस्क्राइब खालामनो आंनिखौ बाय बाय। Udang free, udang free. Nungkau nagirnaya, kebang jenghan jehelau, jehelau jemungkau.